हाबाब सानानै एथ' गोजौ जाबाय दाबो सिखारा आयु बिदि जायो ओइ नानांगा सानाना आठथा जालायलायबाय दाबो सिखारा मोसौआबो हनै बोरायासो खाहैबाय हाबा सोरबा हानांगौ बिदिनो बोरखो इस फाग्लि बुरिया मा गाबजोलायखो मालाय एथ' मोजां सिमां नुफुनायावनो र' थांग्रोदां र' बेखौ मानो गाबज्रि हरदों आयु सोरखौ नुफेरा नोंलाय हा सानजौलायनाय उन्दुनाय जोलावजि खामानियाव गैया दामानियाव गैया बेबायदिनो उन्दु जाबाय थासै नोङो आंनि न'आव बाराबा होखार हरजागोनसो मिथिबाय दानो थांनांगोन नों आंजों बाराबा बुजिखा फैगारलाजोबबाबो हामसिगौलै फिसालाबोथ' गैखाया बेसो थैलाजोबबा गासै सम्पथिया आंनिनो जाजोबखागोन होमबाना आंहा साब्रायथारबाय बाराबा मुलि होनानै फोथैलाजोबगोन आं ओइ मादै साहाफोर फुदुंदोंबा लाबोदोब्रा माबा देहाफोरखौ बेङा मोनथारदों इस साहा लोंनाया मोखां सुलायनांगौ लोंबानो गब थांनायानोलाय आंहा खामानि मावनांगौ गैया सोलाबा लाबोदोब्रा माबा गोदोनाफोरखौ साफाखौनो मोनाखिसै गैया टाइम गैया इसराम मा माहाजोन बाबु सिखारबाय नोंना माहाजोन बाबुआ मोजांथार मोखां सुवा गन्थं सुवा साहा बिखांबावबाय सानाव आइदि सुथार जालायलांला ना आइदि रुवाथिबो लाबोना होफैनो हाया मानो हाया मोजांसो बुंदों मालायहा हराव उन्दुनो हालायलांला उदैनि ओंखामा माला हजम जायो फात्ताखौ मोनलायलांला नंनायालाय नंगौलै नादांगा नों बुंनायाबो थिग हा नै बुरियाबो सिं सानायानो जेबोखौनो मावनो हाला आरो जोंहालाय सोरथो मावग्रा दंबावो बेनिखायनो हा माखौनो मोखां नायबाय थाखो आदै थौदो गाबोननो सानैजों नागिरनोसै र' नादांगा बे साननैसोनि गेजेरावनो लाबोनोसै आं सासे नायनाबो दोनखाबाय आं लाबोनोसै आदै एबारनो लाबोनोसै हाब आदैनाबो माथो गथ'आ 5Gनिफ्राय स्पिडसिन खारग्रा जाबाय रुवाथिया हले मोजां जानांगोन खिन्थु अलसिया जायोबा नोंसोर सानैखौ बाथोन देनानै जाजोबगोन आं लाबोनोसै आदै सान्दुङाबो बेफोरबायदि सान्दुङाव बांद्राय ओंखारनाङा जारौ मोदोम खामो आं ओंखारनो हाखाया आदै खामानिफोरखौल' मोजां माव जागोन दे ओइ बुरि नै लाबोबायमोन रुवाथिया लाबोमारबाय माथो आदैया एसे नायखुबायनांसिगोन र' नै बुरि गावदांदां लाबोखाबाय आं सासे नै गावदांदांनो जानाय नङाहाय खामानिखौबो गावदां हानांगोन नङाबा सोलिनाय नङा आंजों फैदो थां जारौ थां मावगोनब्रा बुरि मावगोन आं लाबोनाया खि मालाबा गाज्रि जायो नामा बै आमखानिफ्रायल' एसे गोजानाव दोन नै माथो मोजांथ' एबारनिफ्रायसो बिहु बोसोर मोनसे साला बेजों ब्रे आदै लोंगोन नामा औ आगै लोङा जाबाय नों जासिनायखौलाय बोरै ना होननो हानो र' होनबा दा लायनि औ दे लायदो न' आदा दैया लाबो आगै बिखा बिख्लो दासो गुसु मोनलायहैदों आगै
ए नंगौ नामा आदा? दै नादांगा माखौ नायलायबाय थागोन नोंसोरलाय बै मोसौफोरा खाहैनो हाला ए समाया मदरा अबेनि हाब दहाय फुङावनो खाना फैखांलाय लांबाय आङो नों दासो फैनानै नुयो नामा हाब नादांगा सिखारफेरा दिनैलाय एथ' फुङाव मा सैमा खिफिला देरखोलै नोंनावलाय बबेनि मा बारहावा नांखोलै नोंनावलाय इस बोथोरा सानफ्रामबो एखे थाबाय थायो नामाब्रा हमनो हाखाबाय आं बिबारा मोदोमफ्रु खोमा मास गरमब्रा बोथोरालाय बारबो थोबसेबो गैया बार लेंहरनो सिफुंसो दामलाबायनांसिगोनलै गोबावबो जाबाय उफ होनसां फैगोन ना फैया बारा फैहांदोंथ' आयौ आदा नोंलाय माथो जि गोदै सिफुं सुनो रोंगौ औ आगै आं दामनो रोंखायो सम सम दामखायो आं दे आगै बेयाव जिरायफैदो उफ दै लोंगोन नामा आदाया औ आगै माबा नोंखौ नुबानो दै गांग्रासो जालायलांबाय आंहा आयौ मानोसै मानोसै माने नोंखौ नुजेननायनिफ्राय माबा खिनो ओंखारनाय हासुनो ओंखारनाय लाथाबनो हाग्रासो जालायलांबाय आगै न' माबा आगै नोंनि मुंखौ आं नादांगे दोनसै दे आगै आयौ मा नादांगि दोनबायबायनांगौसि आंनाबो नादांगा नालाय ओंखायनो सानैजों नों नादांगे आं नादांगा मिलायथारगोन आगै जाया होमबा आगै लाजिलायलाङो आंहा लाजिनाङालै खोनाबाय आगै औ आदा लाजिनाङालै आगै आयै मासि मोजां साइसथार आगैया नोंसिना बिदि आखला खामानि गारनानै बावसो जिरायफैगासिनो आरोखि ना ओंखाम ओंख्रि सोर संनांगौ नामा संबाय गोख्रै थां नोङो माबार ओंखामा संहाय बाव थेमालि गैया बावहाय आरो नोंलाय बाराय माबार माहय मासि जारलालै बे बुरिजों थैखागोनलै एसेबो सान्सखौनो होथ्रा जोंनि सेंग्राफोरनि गोसोखौ मा बुजिनो आयुहाय माइसि खिनो ओंखारखाङो बानलुखौनो अयथासार होयो नालाय जावलिया गथ'आ ओइ जावलियाफोर हंगार खिनो ओंखारथारदों आङो आइ खिनो ओंखारनाय जालायलांदा बानलुखौनो गोसा गोसा होथारो नोङो हावला गथ'आ माला ओंखारबावनांगौ खिनो ओंखारनाय जालायलांला आइदि हालां आइदि जथेना लाथारसों आइदि ओइ बोराय मैगं गसेबो गैयाहाय बाजाराव थांफै माबा आइदि खिग'थारसै आइदि हाब बुरि मा जायो खोन्थाहरबा मा मोनबोयो बेखौनो लाबोथारदोहाय जेबो गैथारा दे मा मोनो बेखौनो लाना फैनोसै आं बाजारनिफ्राय नै थाब फै आंहा हनै दैसा बारनायाव आलासि जाहैथारनांगौ लेंहरथारदों आरो नोंलाय मिटिं दङ गामियाव थाब थांनानै फै माबा लाना फै दे आंहा बेफोरखौ थाल दंखायो साइकेल दं थांगोन आरो फैगोन दसेनो सफैखागोन ना आंलाय
아유 팝시부터 에바가 혹시 신을 카네 잘래랑아 नोंनाल' खिनाया खिनै 네 양저 जोंनिया माबा खिनाङा 막 신을 카네 에디디 고 시켜드시나 마셔 이거 जारलालै बिसोरजोंबो बेदर लाबोफालै आदै जासोनि दे जागोन दे आदसा दिनैथ' रावबो थाखानाय नङा न'आव बे समावनो नारांगिखौ माबा मोनसे खालामनांसिगोन आं बे समावनो समफानखौ सानानै लाखायाबा दस्राजों उरायलांनोबो हागौलै हेलौ नै माबार लांफैखाद' न'आव रावबो गैया बेथनखौबो सिगां बिना लाखाजोब्बाय आं नों थाबल' फैदो दा नङाबा मालिक बोराय बुरै फैबाथाय सुबिदा मोननाय नङा बिसानि दाहोनायाबो आंखौ खायदासो लाबाय थायो मालाबा हायना मुलि होनानै आंखौ गावनि खालामना लाबा मा जानांगौ नों थाबल' फैदो सना आं रेडि जाखाबाय आरो नै थफ्लाबो बोनखाबाय आं बेलाय नै सफैबाय नोंसिनि गामियानो मोनबाय नै दे आइ सोर हौवाजों रायज्लायखो बेलाय सोरखौ लेंहरखो बेलाय फैथोंल' ना आंबो नायगोन सिखा खंखाय लानानैसो जमनानै थागोन आं नागारालां फाग्लियालाय दासिमबो ओंखारदोंना ओंखाराखै साख्रिलाय सोरबा नुसोमबा सेसलै निजिरा मा खिथावलै ज्राव ज्राव होनबाय थाखोरा आयौ ओइ सिखाव मा लांनो फैदों नों बेयाव साला सिखाव आंखौ मिथियाखै नंदों नों आंनि मोजां मोननायखौ लांनो फैदोंना नों बेयाव हाट बुरबाव बेजोंलाय नोंलाय माला गोसथोलायखो बेलाय आंजोंसो गोसथोलायो दा बेजों आंजों सिगांनो बे माबाखानायसै जोंहा मा माबाखानाय बेलाय जिनबाय माबा बलाय नोंनिखौ हाखानासो गारगोन नै बाराबा होद आदा बिदि नङाब्रा र' आदा मा खालामनो जादों बेफोरो हामगोना मा सिखाखौ बेबायदि लानानै खालामनो मा खालामनाय जादोंसो होनदों नों आंखौ थगायबाय नों नादांगे आं नोंखौ बेसेबां अनोमोन मोजां मोनोमोन दिनै नों बिजोंसो खारफालांनो सानबाय ओइ बुरबाव बेलाय नोंजों माला गोसथोलायखो आंजोंसो गोसथोलायो दा बेदाखौ ओइ हंगार नादांगे बेखौ हाथारथारना हंगारलै नादांगे हंगार बेखौ दिनै हौनि उफा आइजै गाखोदो माब्रा नादांगे ओइ नादांगे नों आंखौ मानो गारनानै थांखो नादांगे नोंखौ बोरै बावनो हानो नादांगे आइसो थांमारबायसो नादांगे नोंनि दै होफैनाय बिराद मोजां मोनोमोन आं गैला नादांगे बे हौवाखौ लोगो मोनबा दानथारखाथारगोन आं नादांगे बे बिखाया बावनो हानाय नङा नोंनि दै होफैनायखौ नादांगे